भलिबल गेलेनायाथ' बे आं बे फाइनेल खेलखौ मोजाङैनो नुदों। सानै साथामसोआ मोजां गेलेदों, नाथाय आं सानो अकल बे बोसोरसेयाव खेब मोनसे मोननै कम्पिटिसन फाथिस्लायस्लाय रेगुलार बेसिस माने जायफोरा मोजां बेफोरखौ सायख'नानै मोजां कचारफोर लाबोनानै जुदि एसे माने प्रफेसनेलि जुदि एसे गेलेहोनो नाजायो, अब्लासो माने जा जाखांफुनाय सानै साथामसो मोजां गेलेदों बिसोरखौ आंनि मथेबा बे जिखुनु जोंनि दा जिथु बिकेएससि जादों, बिसोरनि माने दैदेनगिरिफ्रा जुदि मोजाङै कचार लाबोनानै जुदि मोजां गेलेहोयोब्ला माने एसे मोजां जागोन। आरो दा ओरैनो दौराब्ला बोसोरसेयाव खेबसेल' गेलेनाय कम्पिटिसनबाथाय माने ओरैनो गोग्लैसोना थायो। आरो खिन्थु प्रफेसनेलि लानांगौ, मोजां कचार लाबोनांगौ आरो मोजां गेलेनांगौ। आरो बर'फोरनाव गोबां टेलेन्ट दंखायो। आरो हायोबा आरो मा ओरैबायदि इन्डिभिजुवेल माने एथलेटिक्सआव बांसिन माने गोसो होयोबा आरो बांसिन मोजां जाबावगोन। माने एथलेटिक्सआव ओरैबायदि जायो, माने टेलेन्टखौ रावबो खोमानो हाया, बे टिम गेम जाबाय नालाय। खिन्थु खारनाय बारनाय बेफोराव माने जुदि टेलेन्टखौ हायोब्ला आरोबाव मोजांसिन बाव। आरो सा खुलाबालि अलंबार क्लाबनि फोथाराव बुलुर गेलेलायनायाव बादायलायनायाव बेखौ जोबोद मोजां मोनदों। मानोना खुलाबालिनियाबो जोबोद मोजाङैनो गेलेदों आरो सिङिदलनाबो जोबोद मोजाङैनो गेलेदों। जाहाथे गेलेनायखौ नायनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों, माने बोरै ओरैबायदि इन्टारेस्ट जादों। आरो माने गथ'फ्रा मोजाङैनो गोसो होनानै गेलेदों। आरो इदिनो जेनदों होननानै खुलाबालिनाबो जेनेबा गोसोआव माबा जानाङाथो, दुरबल लानाङाथो, जाहाथे मोजाङैनो बिदिनो जेननाया सानसेल' नङा, मालाबाबो देरहागोन, दुरबल लायालासिनो जाहाथे मोजाङै गेलेनानै बेबायदिनो देरहासार जालांनो हाथों। कसिस खालामदोंमोन, थेवबो माने हास्लाबहैयासै। होमबाबो उनालागै कसिस थाबावगोन। ओरै मोजांथ' गेलेदोंमोन, गेलेनायाथ' मोजाङानो गेलेदोंमोन। एसे नेक्स्ट टाइम जुजिफिननोसै। एबार जुजिदोंमोन, ओमफ्राय जास्लाबैदिया नाजानाया, नेक्स्ट टाइम जुजिफिननोसै। आरो नाजादों। खेलाथ' जोबोद मोजां जादोंमोन, नाथाय सेथि खेबखौ उथ्रिसारनो नाजादोंमोन, नाजासे नाजानायाबो हायासै। खिन्थु नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि खेल जायोबा नाजाबावनाय थाबाय। आरो नेक्स्ट टाइम सुबुनस्रि सेरफांनि जिथु इन्टार भिलेज भलिबल गेम बादायलायनायावहाय जों रानार्स आप जानो हादों। रानार्स आप माने जोंनाव प्रेक्टिसाबो एथं गैयामोन, खम समनि थाखाय जों एसे ल' प्रेक्टिस मोनदों। बेयाव माने जोंना एसे मोजाङैनो गेलेदोंमोन गेलेनाया, होमबाबो जों रानार्स आप जादों। होमबाबो जोंनाव माने प्रेक्टिसखौ खम मोनदों, आरो बिनि थाखायनो जोंना एसे।